बयनिसिमबो साबायखर जासिहरबाय आरो सांबादिक बन्धुफोर जे खौरांगिरि नोंथांमोन जोङो बिटिआर एबा बिटिसि इलेक्शननि उनावहाय बिसायख'थिनि उनाव जोङो माखासे डेभेलपमेन्ट जोङो नुनो मोनदों आरो दिनै दाख्लै बावैसो जोंहा 15 अक्ट' खालि प्रमद बर'नि दैदेननायाव जितु काउन्सिल आसाम गभर्नमेन्टआ जितु समायखेरा लाहोदों जोंहा सोरबा सिफ जादों सोरबा माबा जादों बेजों खोथा गैया जोङो जौगानायखौ जों लुबैयो खौसेथि आरो गोजोनखौ जों लुबैयो जोङो बर' थुनलाइ आफादा आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जोङो खौसेनि गेजेरजों बर' नेशनेलिज्मखौ मर्यादा होनानै बर' जातीयताबादखौ सन्मान होनानै जोङो बे काउन्सिलखौ सालायनांगौ आरो बे काउन्सिलखौ जों मानो लाबोआमोन बे काउन्सिलखौ बै समनि जोंहा गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी आरो नखर बिफाननि मन्त्रि बै समाव डेपुटि प्राइम मिनिस्टारमोन एल.के. आडबाणी बिथांमोननि अनसुंथायाव 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारियाव जोङो बिटिसिखौ सुक्ति खालामनानै बै समनि बिएलटि आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार बयबो मिथिखागौ बे सुक्तिखौ खालामदोंमोन आरो बे सुक्तिया रोखायै लिरनाय दङमोन दि डाउन ट्रडेन कमिउनिटि टु डेभेलप दि डाउन ट्रडेन कमिउनिटि बे 6 शिड्युलनि दारै माने उनफिननानै थानाय बे हारिखौ जौगाहोनो थाखाय बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बेनि सिगाङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बिराद मोनसे सोमावसारनायबो जादोंमोन बावहाय गासैबो बर'आनो बाहागो लानानै गोबाङानो जिउबो गोमादोंमोन आरो जिउ गोमानानै उनाव थाङै थुङै बिएलटि बिथांमोनहा सिजफायार खालामनानै भारत सरकारनि बे हांख्रायनायखौ मान होनानै बिथांमोना सुक्ति खालामो आरो बे सुक्ति खालामनायनि उनाव 2005 मायथाइनिफ्राय मोनसे डेम'क्रेटिक प्रसेसजों बिसायख'थि खुंनानै बिथांमोना सालायबोगासिनो दंमोन जौगानायनि हाबाफारिबो लादोंमोन जों बेखौ अराय बयबो नुदों आरो जों बरायो नाथाय जों दा 2020 मायथाइनि जितु बिटिसि इलेक्शन कभिड-19नि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय बे इलेक्शना हयथ' मडेल कड अफ कन्डाक्ट थासेयावबो बेखौ दोनथ'नाय जादोंमोन नाथाय आसामनि चिफ इलेक्शन कमिशना बेखौ गुबुन गुबुन रायजोआव माने बिसायख'थि खुंनाय लेखायै दाख्लि माने साननै लानानै 9 आरो 10 अक्ट' खालि इलेक्शनखौ खुंबाय आरो इलेक्शन खुंनानै रावबो मेजरिटिखौ मोनाखिसै रावबो मेजरिटि मोनैयाव जों नुनो मोनदों जे इउपिपिएल हानजानि दैदेनगिरि प्रमद बर'आ बिजेपि आरो जिएसपि खौ लानानै बिथाङा सरकार दादों आरो सरकार दानानै बिथांमोनहा समायखेराबो लादों नाथाय बिपिएफ हानजानिफ्राय जिहेतु सिंगेल माने मेजरिटि मोनदोंमोन बिपिएफआ डेम'क्रेटिक प्रसेसआव सिंगेल लार्जेस्ट मेजरिटिखौ गभर्नरा लिंनांगौ नाथाय लिङाखै लिङैनि जाहोनाव बे गुलाय गुजाया सोमजिदों आरो गुलाय गुजाय सोमजिनायनि जाहोननि थाखायनो दिनै बिथांमोना हाइकर्टआव द्वारस्थ जादों हाइकर्टआव थांदों आरो मैया हाइकर्टआ मोनसे भार्डिक होबाय जे कम्प'जिट प्लट टेस्ट खालामनो थाखाय बिथांमोना बिथोन होदों आरो बे प्लट टेस्टखौ जों मिथिनायाव जाफुंसारगोन जाय सिफ जायो सोरबा सिफ जागोन मा जागोन बेजों खोथा गैया जोंनि खोथा जाहैबाय जोङो जिहेतु बिटिसिखौ जों बर' नेशनेलिज्म माबाजों जोङो बेखौ बानायदोंमोन आरो बे बर' नेशनेलिज्म हानजायानो
बर'आव माने मोननैल' पलिटिकल हान्जा दङ मोनसेया जाबाय इउपिपिएल मोनसेया जाबाय बिपिएफ बे मोननै ओनसोलारि हान्जाजों जयै सोरखार दानांगौ होननानै जोङो बर' रायजो राजाफ्रा माने बिराद लुबैदों आरो जोंबो लुबैदों बयबो जोंनि मेलेमजिबि बिथांमोनहाबो लुबैदों दिनै जोङो माखासे मेलेमजिबिफोरखौ लिंनानै बिथांमोनजों सावरायदों आरो बर' रायजोनि जिथुनिखि साननाय बर' रायजोनि जिथु लुबैनाय बेखौसो जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंफोरनो सानदों दा जोंनि खोथा बेनो जे जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै हान्जा बे मोननै दोलोजों सरकारखौ काउन्सिलखौ दानांगौ होननानै जोङो बुंनो सानो आरो जोङो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिजों जों लाइजामनि गेजेरजों जोङो खावलायनो सानदों आरो जाहाथे बेयो जाफुङो आरो जोङो बर' नेसनेलिजमखौ रैखा खालामनानै जों जाहाथे सोलिलांनो हायो आरो बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि जिथु थासारि राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे राजखान्थियारि खौसेथि जोंनि हारियारि खौसेथिया फैयो बेखौनो जोङो साननानै जोङो दिनैनि प्रेस मिटखौ खालामनाय जादों आरो जोंहा बुंनांगौआ बारा गैया बेखौनो जों बुंगोन जोङो मेसेज होनो फैदों जे बर' रायजो राजानि जिथुनिखि मोन्दांथि जिथुनिखि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौसो जोङो बर' थुनलाइ आफादनि मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै बर' माहारि आफाद जानानै जोङो बुंनो सानदों आरो बेखिनियानो जोंनि थांखिया